वेलकाम बैक टू गर्लि चैनल नोंथांमोन गासैबो बरायफिननाय जाबाय। जों दिनै बे पार्टआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों इनटुनि बाहायनाय। जों सिगांनि पार्टफोराव जोङो माखासे प्रिपोजिशननि सोमोन्दै डिसकास खालामखांबाय आरो बे पार्टआव जोङो आद्रा थानाय प्रिपोजिशननि सोमोन्दै डिसकास खालामफिनगोन। दा जोङो बबे समाव मा समाव जोङो इउज खालामगोन। दा गिबियावनो जोङो इनटुनि बाहायनायखौ एसे सावरायनोसै। दा इन माने मा जायो आरो इनटु माने मा जायो बेखौ नोंथांमोना बेनि गनसेखौ क्लियार थानो नांगोन। दा जोङो बेयाव मोननैसो बाथ्रा लिरनि सिङाव थाखानाय फोरमायनो इन बेनिफ्राय आरो सिङाव हाबलांनाय एबा थांनाय फोरमायनो इनटु बाहायनाय जायो। दा नोंथांमोना बेयाव लिरनाय बाथ्राखौ बुजि मोनखाबाय जानांगौ। सरासनस्रा जोङो सिङाव थानाय अब्लाना जोङो बे इनखौ बाहायगोन आरो बायजोनिफ्राय बबेबा मोनसे रुम सिङाव हाबनाय बा बेफोर सिङाव हाबहैनाय बेफोरनि बेलायाव जोङो बे इनटुखौ जोङो बाहायगोन। दा एग्जाम्पलफोरा जाबाय बिदि दा हेडमास्टार वाज इन दा अफिस। दा बेवहाय मा फोरमायदों दा हेडमास्टार वाज इन दा अफिस। गाहाय फोरोंगिरिया मावख' सिङाव दंमोन। आरो अफिसखौ मा होनना बुंनाय जायो मावख'। थामहिनबा जों अफिस होनना बुंनांगोन। गाहाय फोरोंगिरिया अफिस सिङाव दंमोन। दा बेवहाय मा फोरमायदों सिगाङावनो माने सिङाव थाखानायखौ फोरमायदों। बेनि थाखायनो जों बेवहाय इनखौ इउज खालामनाय जादों। अलरेडि थाखानाय रुमनि सिङाव हेडमास्टारा दंखायो अफिसनि सिङाव। दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे इनखौ बाहायनाय जायो। आरो दा इनटुखौनो जोङो जुदि लाना बानायबा माबायदि जागोन दा स्टुडेन्टस वेन इनटु दा अफिस टु मिट दा हेडमास्टार। दा बेवहाय मा फोरमायदों दा स्टुडेन्टस वेन इनटु दा अफिस टु मिट दा हेडमास्टार। बेवहाय मा फोरमायदों बेनि बर'आ मा जागोन दा फरायसाफोरा गाहाय फोरोंगिरिखौ लोगो हमनो मावख' सिङाव हाबलांदोंमोन। मावख' सिं माने अफिस सिङाव हाबलांनायखौ फोरमायदों। थामहिनबा नैबे फरायसाया अफिसनि बाहेरायाव दङमोन आरो बे जेब्ला अफिसनि बाहेरनिफ्राय सिङाव हाबलांनायखौ फोरमायो। आरो बेबायदि फोरमायनो थाखाय जोङो बे इनटुखौ जोङो बाहायनाय जायो। माने सिङाव हाबलांनाय फोरमायब्ला बा बाहेरनिफ्राय सिङाव हाबलांनाय फोरमायबा अब्ला जोङो बे इनटुखौ जोङो बाहायनो हायो। दा बिदि इनटुनिनो मोनसे बाहायनाय लाबावनोसै जों दा बे जाबाय pour a little milk into the flask। दा बिदि दङ बेवहाय pour a little milk into the flask। फ्लास्कआव एसे गाइखेरसो। थामहिनबा फ्लास्कआव मा सोनो होदो गाइखेरखौ बहा दोननो होदो फ्लास्क सिङाव दोननो होदो। दा बेवहायबो जोङो इनटु जोङो बाहायनाय जायो बेफोरबायदि बाथ्रायाव। दा बे जाबाय इन आरो इनटुनि बाहायनाय। बेनिफ्राय जों दा बे बाटनि सोमोन्दै सावरायगोन। बे बाटआबो मोनसे प्रिपोजिशनावनो गोग्लैयो। दा बे बाटखौ जोङो माबायदि सोदोबफोराव जोङो बाहायनो हायो आरो बै बाट सोदोबा सरासनस्रायै कनजांक्सन महरै बाहायनाय जायो। आरो नोंथांमोना बेवहाय लिरनो हागोन बाटखौ सरासनस्रायै कनजांक्सन मानेथ' मिथिगौ दाजाब महरथि कनजांक्सन महरै बाहायनाय जायो। जोङो बाटखौ सरासनस्रायै जों कनजांक्सन महरै बाहायनाय जायो होनना बुंदो। बेनिफ्राय आरो जोङो लिरबावनो हायो बेवहाय मोननैसो सेन्टेन्स
नाथाय एक्सेप्ट थामहिनबा अनगायैबो ओंथियाव बेखौ प्रिपोजिशन महरै बाहायनाय जायो। दा बे जोङो मा एक्सेप्ट थामहिनबा माबा मोनसे एक्सेप्ट अनगायैबो हमना ला नोंथांमोना एग्जाम्पल होयोब्ला बेखौ बुजिखागोन। एक्सेप्ट अनगायैबो ओंथियाव जोङो बे प्रिपोजिशनखौ बाटखौ जोङो प्रिपोजिशन हिसाबै बाहायनाय जागोन। दा एग्जाम्पलफोरा माबायदि जागोन? दा एग्जाम्पला जाबाय दा नैबायदि नन but you can answer this question. None but you can answer this question. दा बेवहाय नैबे जाबाय बाटआ बेवहाय मा फोरमायदों? दा बेनि बर' ओंथिया मा जागोन? नोंनि अनगायैबो रावबो बे फिननायखौ होनो हाया। दा बेवहाय बिदि फोरमायनाय जादों नन बाट इउ केन एन्सार दिस कुइसन। नोंनि अनगायैबो रावबो बे फिननायखौ होनो हाया। नोंल' हागोन बे सोंथिनि फिननायखौ नोंल' हागोन होनना बुङो। अनलि दा एक्सेप्ट होनना बुंदों अनगायैबो नोंनि अनगायैबो रावबो बे फिननायखौ होनो हाया। दा बेफोरबायदि बाथ्रायाव जोङो बे बाटखौ जोङो इउज खालामनो हायो। दा बेनिनो जोङो मोनसे एग्जाम्पल लिरबावनि नैबायदि नन बाट राजु कुड प्ले वेल। दा बेवहाय नैबे बाटआ जाबाय प्रिपोजिशन। राजुनि अनगायै रावबो मोजाङै गेलेनो हायाखैमोन। दा बेवहाय नैनि बर' मिनिङा जाबाय बेबायदि राजुनि अनगायै रावबो मोजाङै गेलेनो हायाखैमोन। दा अनलि मा राजुआल'सो मोजाङै गेलेनो रोंगौ। दा बेबायदि ओंथि फोरमायदों बेवहाय। दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे बाटखौ जोङो इउज खालामनो हायो। दा बेनिनो मोनसे एग्जाम्पल लाबावनि बे जाबाय all left but me। दा बेबायदि दङ। दा बेनि बर' ओंथिया मा जागोन? all left but me। आंनि अनगायै गासैबो नागारलांजोबदोंमोन। दा बेबायदि फोरमाय गासैबो नागारलांदों एक्सेप्ट सोर थाखो? आंल' दाबसे जायगायाव थालांबाय बेखौ फोरमायदों। दा बेफोरबायदियाव जोङो बे बाटखौ इउज खालामनाय। दा बे जाबाय बाटनि इउजेसमोन। बेनिफ्राय जों दा एग' आरो बिफर दा बेखौ जोङो सावरायगोन। प्राय माने एग' आरो बिफरनि गोबां मानसिफ्रानो कनफिउज जायो। बे एग'आबो माने सिगां पास्टखौनो फोरमाय आरो बिफर माने थांखांनाय माबाफोरखौ फोरमाय। दा बिसोरनि इउजेसफोरा एसे आलादा। दा जोङो बेखौ सावरायनोसै। स' जों दा एग' आरो बिफरनि बाहायनायखौ सावरायनो। एग'खौ जोङो सरासनस्रायै मा नियार पास्ट फोरमायनो थाखाय एग'खौ बाहायनाय जायो। स' नोंथांमोना बेवहाय लिरनो हागोन खाथि जाखां बिदिन्था थामहिनबा मा बुंनाय जायो? नियार पास्ट फोरमायनो एग' बाहायनाय जायो। आरो बेखौ माबाखौ बिफरखौ जोङो आरो गोजान जाखां बिदिन्था बेवहाय नोंथांमोना मा लिरनो हायो? बा रिमट पास्टबो लिरनो हायो नोंथांमोना फोरमायनो बिफर बाहायनाय जायो। दा जोङो बे एग'खौ नियार पास्ट माने बांद्राय गोजानद्राय नङा। बा हमना ला 1 उइकसोनि सिगाङाव जादोंमोन बबेबा मोनसे खामानिया। दा बेखौ फोरमायगोन बे नियार। बेनिफ्राय आरो बिफरा जाबाय बेसेबा गोजान जाखां बिदिन्था फोरमायब्लाथाय जोङो बे बिफरखौ इउज खालामनाय। दा मोनसे एग्जाम्पल लानोसै जों दा एग्जाम्पला जाबाय he reached home
बेनिफ्राय 3 hours ago दा बेवहाय जोङो माखौ इउज खालामदों नैबे एग'खौ जोङो इउज खालामदों दा he reached home 3 hours ago बेवहाय मा फोरमायदों 3 बाजिनि सिगाङावनो बियो न'आव सहैदोंमोन होनना बुंदों बेवहाय माने बांद्राय गोबावद्राय नङा एसे माने सिगाङाव खाथि जाखां बिदिन्था फोरमायदों नैबे 3 hoursनि सिगाङाव थामहिनबा खाथि जाखां बिदिन्था फोरमायब्ला जों बे एग'खौ बाहायनो हायो बेनिफ्राय आरो जोङो बिफोरनि मोनसे लानोसै दा बिफोरना जाबाय his father breathed बेनिफ्राय his last 1 year before दा बेवहाय मा फोरमायदों his father breathed his last 1 year before दा बेवहाय नैबे breathed मा फोरमायदों थैनायखौ हांगारनायखौ फोरमायदों बिनि बिफाया बिनि थैनायनि आरो नैबेबो his नैयाव बिनिखौबो माने his father breathed his last 1 year before बेवहाय बिनि बिफाया नैबे बियोबो माने थैनायखौ फोरमायदों मोननैबो बिनि बिफायाबो थैबाय आरो बिबो थैनायखौ फोरमायदों दा बिनि बिफाया नैबे बि थैनायनि 1 year सिगाङावनो बियो थैदोंमोन होनना बुंदों हांखौ गारदोंमोन बेखौ फोरमायदों दा बेवहाय गोबां माने जाखां बिदिन्थाया गोजान जाखां बिदिन्थाखौ फोरमायदों दा बेफोरबायदि जुदि फोरमायोब्ला जोङो बेखौ इउज खालामनो हायो दा बे जाबाय his father breathed his last 1 year before दा बेबायदि बाथ्रायाव जोङो बे बिफोरखौ जों इउज खालामनो हायो दा बे जाबाय एग' आरो बिफोरनि बाहायनायमोन बेनिफ्राय जों दा गुबुन प्रिपजिशननि बाहायनायनि सोमोन्दै सावरायनोसै बे जाबाय बिटुइन एमां आरो एमांस बे मोनथामनि जों इउजेसफोरखौ सोलोंगोन बेनिफ्राय जों दा बिटुइन एमां एमांसनि सोमोन्दै सावरायगोन बेवहाय मोननैसो बाथ्राफोर लिरना ला सानैनि गेजेराव फोरमायनो थाखाय बिटुइन बेनिफ्राय आरो सानैनिख्रुइ बांसिननि बेवहाय गेजेराव फोरमायनो एमां एबा जोङो एमांसखौ बाहायगोन एमांस बाहायनाय जायो दा बे जाबाय इम्पर्टेन्ट इउजेस दा नोंथांमोना बेयाव हमनो हाखाय अनलि जुदि सानैल' फोरमायब्ला सानैनि गेजेराव माबा मोनसे खामानि मावनाय बा अब्ला जोङो बे बिटुइनखौ जों इउज खालामगोन आरो बे एमां आरो एमांसखौ सानैनिख्रुइ जुदि बांसिन मानसि थायोब्ला आरो बे बांसिननि गेजेराव माबा मोनसे फोरमायोब्ला जोङो बे एमां आरो एमांसखौ जोङो बाहायगोन दा एग्जाम्पलफोरा जाबाय बेवहाय एग्जाम्पलफोरा मा जागोन बिदिन्थिफोरा जाबाय बेबायदि divide the mangoes between Ram and Hori दा बेबायदि दङ divide the mangoes between Ram and Hori बेवहाय मा फोरमायदों राम आरो हरिनि गेजेराव थाइजौफोरखौ राननो होदों दा बेवहाय साबेसे मानसि दङ अनलि सानै मानसि दङ बे जाबाय नैबे राम आरो हरि बे सानैनि गेजेराव नैबे थाइजौखौ राननो होदों बेखायनो जोङो बेवहाय मा इउज खालामदों बे बिटुइनखौ जोङो इउज खालामदों थिग बिदिनो जोङो मोनसे लाबावनोसै बेवहाय गीता is between Sita and बेवहाय दोङो Rita गीता is between Sita and Rita दा बेवहाय मा फोरमायदों गीताया सीता आरो रितानि गेजेराव दं थामहिनबा गीताया सीता आरो नैबे रितानि नैबे गेजेराव दङ जुदि बे गेजेराव जिरायनाबो थानो हागौ बा गसंनाबो थानो हागौ जायखिजाया बे गीताया बे सानैनि गेजेराव दङ बेखायनो बेवहाय मा जदो बिटुइनखौ जोङो इउज खालामनाय जादों
दा जोङो एमांनि बाहायनायखौ जोङो सावरायनो एसे एग्जाम्पला जाबाय दा टिचार इज एमां हिज पिउपिल्स दा बिदि दङ दा टिचार इज एमां हिज पिउपिल्स बेनि ओंथिया मा जादों फोरोंगिरिया गावनि फरायसाफोरनि गेजेराव दं थामहिनबा सासे फोरोंगिरिया गावसोरनि गथ'फोर पिउपिल्स बेनि फोरोंगिरिनि गथ'फोरनि गेजेराव गथ'फोर माने गोबां पिउपिल्स दङ गोबां गथ'फोर दं बेवहाय सानैल' गैया गोबां गथ'फोर दङ सानैनि बारा बेखायनो बेवहाय जोङो मा इउज खालामदों बे एमांखौ जोङो इउज खालामदों दा जोङो नै एमांसनि मोनसे लानोसै बे जासिगोन दा pupils help amongst themselves बेवहाय बिदि दङ दा बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों एमांसखौ नुनो मोनदों आरो बेनि ओंथिया मा जादों फरायसाफोरा गावजों गाव हेफाजाब होलाय थामहिनबा पिउपिल्स माने बेवहाय गथ'फोरबो बुंनाय बा फरायसाफोर उन्दै गथ'फोरखौ बुंदों बेवहाय बेनिखायनो पिउपिल्स लिरदों जोङो दा पिउपिल्सफोरा गथ'फोरा माने गावजों गाव माने मदद होलाय होनना बुंदों दा बेफोरबायदि माने बेवहाय सानैनि बारा दङ बेखायनो मा फोरमायदों जोङो बे एमांसखौ जोङो बेवहाय इउज खालामनाय जादों दा बेनो जाबाय बिटुइन एमां आरो एमांसनि बाहायनाय बेनिफ्राय जों दा आफ्टार आरो आफ्टार वर्ड बेनि एसे सावरायनि बेवहाय नोंथांमोना लिरनो हागोन नेक्स्ट आफ्टार एन्ड आफ्टार स' बेनिफ्राय आफ्टार आरो आफ्टार वर्ड्स बेनि बाहायनायखौ जों सावरायगोन दा नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो बेवहाय नाउन बेनिफ्राय प्रनाउनफोरनि सिगाङाव स' नोंथांमोना अखा हानाय सोदोब खोनादों खोमा अखा हाबाय थादों स' थेवब्लाबो एसे बानायनानै होनोसै बेखौ आफ्टारखौ बाहायनाय जायो स' बेनिफ्राय नोंथांमोना मा नुनो मोनदों बेवहाय आरो आफ्टार वर्ड्स नुनो मोनबाय दा जों आफ्टार वर्ड्सखौ जों मा समाव इउज खालामगोन दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनखादों जोङो नाउन प्रनाउनफोरनि सिगाङाव आफ्टार बाहायनाय जायो नाउन माने जों मिथिगौ मुंमा आरो प्रनाउन माने मुंरायखौ बुंनाय जादों दा बेफोरबायदि जुदि थायोब्लाथाय जोङो बेफोरनि सिगाङाव नाउन एबा प्रनाउननि सिगाङाव जोङो बे आफ्टारखौ जोङो इउज खालामनाय जागोन आरो गुबुन फारसेथिं आफ्टार वर्डखौ जों मा समाव इउज खालामगोन बेखौ आफ्टारखौ जुदि बाहायाब्ला जों सेन्टेन्सआव जुदि आफ्टारखौ बाहायला अब्लानो जोङो बे सेन्टेन्सनि जोबनायथिं जोङो बे आफ्टार वर्डखौ जोङो बाहायनाय जायो दा एग्जाम्पलफोरा जाबाय बिदि डन्ट बाथ इमिडियेटलि आफ्टार मिल दा बेवहाय मा फोरमायदों माने जाखांनायनि उनाव थाबैनो दुगैनो नाङा थामहिनबा बेयो मोनसे गाज्रि हुदा खायफा मानसिफ्रा मा ओंखाम जाखांनाय लोगो लोगो दुगैयो दा बेबायदि बे मोनसे गाज्रि हुदा स' बेखौ खालामनो थिनाखै दा बेखायनो जोङो बेवहाय आरो नैबे ए मिला जाबाय मोनसे मा फोरमायदों नाउन फोरमायदों स' बेनि थाखायनो जों बेवहाय आफ्टारखौ जों इउज खालामनाय जादों आरो बेवहाय आरो मा लिरबावदों डन्ट हेभ ए मिल एन्ड बाथ इमिडियेटलि आफ्टार इट दा बेवहायबो माने गोजौनि बाथ्राखौनो एसे बेवहाय आलादायै लिरदों बाट बिसोरनि मिनिङा एखेखौनो फोरमायदों दा बेवहायबो नैबे इदा जाबाय मा मोनसे साबजेक्टखौ फोरमायदों आरो बे जाबाय बेनि सिगाङाव जोङो बे आफ्टारखौ जोङो इउज खालामनाय जादों आरो थिग बिदिनो बेवहाय नोंथांमोना आफ्टार वर्ड्सखौ मा समाव इउज खालामनाय जायो डन्ट हेभ ए मिल एन्ड बाथ इमिडियेटलि आफ्टार वर्ड्स बेवहाय जों नैबे बाथ्राया मा आफ्टारखौ जोङो इउज खालामनाय जायाखै आरो बेनि नैबे बाथ्रानि जोङो जोबनायाव मा इउज खालामदों आफ्टार वर्ड्सखौ जोङो इउज खालामदों आरो जोबथारनायाव मा नुनो मोनदों जोबथारनाय एग्जाम्पला जाबाय दे बार्थेड एन्ड प्लेड गेम्स आफ्टार वार्ड बिसोरो दुगैदोंमोन आरो बेनि उनाव मा खालामदों खेलाखौ गेलेदोंमोन होनना बुंदों दा बेयाव बाथ्रानि जोबनायाव जोङो बे आफ्टार वर्ड्सखौ जोङो इउज खालामनाय जादों दा बे जाबाय आफ्टार आरो आफ्टार वर्ड्सनि बाहायनायमोन बेनिफ्राय जों दा इन आरो आफ्टार बेखौ जों सावरायगोन इन आरो आफ्टारखौ जों मा समाव इउज खालामगोन बेखौ जों सावरायनोसै दा इन आरो आफ्टार बे मोननैखौ जों कम्पेयार खालामनानै जों सावरायगोन दा इनखौ जोङो सरासनस्रायै नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो इनखौ
future tense आरो afterखौ past tense जों बाहायनाय जायो। स' जोङो बे इनखौ बहा बाहायगोन फिउचार टेन्स फोरमायब्लाथाय जों इनखौ बाहायनाय जायो आरो आफ्टारखौ जोङो पास्ट टेन्स समाव जोङो बाहायनाय जायो। स' अखा हाबाय थादों बेनि थाखाय नोंथांमोना साउन्डखौ मोजां खोनायाबो जानो हागौ। स' दा बेनि एग्जाम्पलफोरा मा जागोन एग्जाम्पल जोङो लिरनोसै थाबैनो सी विल काम इन ए few minutes दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सी विल काम इन ए few minutes दा बे फोरमायदों आरो गुबुन मोनसे जों एग्जाम्पल लिरखाबावनि रन्जु लेफ्ट आफ्टार एन आवार दा बे मोननै बिदिन्थिफोरखौ नोंथांमोना नायोब्ला मा हमनो हागोन दा बेवहाय सी विल काम इन ए few minutes बेवहाय फिउचार टेन्सखौ फोरमायदों नैबे इनआ बेवहाय जों इउज खालामदों आरो बेयो मा फोरमायदों फिउचार टेन्सखौ फोरमायदों सी विल काम इन ए few minutes बेनि ओंथिया मा बेयो दसे मिनिटनि उनाव बियो फैगोन होनना बुंदों दा बे जाबाय फिउचार इनडेफिनिट फोरमायब्लाथाय जों बै इनखौ बाहायनाय जायो आरो बेवहाय मा नुदों रान्जु लेफ्ट आफ्टार एन आवार रान्जुआ माने से घन्टानि सिगाङावनो बे थांदोंमोन होनना बुंदों बेवहाय दा बेवहाय मा फोरमायदों दा नैबेबो बेवहाय मा नैबे बाथ्राया जाबाय पास्ट टेन्सखौ फोरमायदों राजु लेफ्ट माने राजुआ नागारदोंमोन बा थांदोंमोन माने 1 आवारनि उनावनो बे थांदोंमोन होनना बुंदों दा बे जाबाय बेफोरनि बिदिन्थि इन आरो आफ्टारखौ जोङो मा समाव इउज खालामो बेनिफ्राय आरो जोङो इन आरो अननि सोमोन्दै सावरायनि जोङो इन आरो अनखौ कम्पेयार खालामनानै जों सावरायगोन दा जोङो बै इन आरो अनखौ जोङो कम्पेयार खालामनानै सावरायगोन बेवहाय नोंथांमोना लिरनो हायो सरासनस्रायै इन द मर्निं बेनिफ्राय इन द इभिनिं इन द आफ्टारनुन बाहायनाय जायो आरो नाथाय जर'खा मोनसे खालार एबा साननि मर्निं बा इभिनिं बेनिफ्राय आफ्टारनुन आफ्टारनुन बायदि फोरमायोब्ला इननि जायगायाव अनसो जयो थामहिनबा जों बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनो सरासनस्रा इन द मर्निं इन द इभिनिं इन द आफ्टारनुन बाहायनाय जायो सरासनस्रा जोङो टाइमनि सिगाङाव बा मर्निंनि समाव जोङो इन द इभिनिं बा इन द मर्निं बेफोरबायदि बाहायो नाथाय खायसे मोनसे फिक्स खालार बा सान जुदि थायोब्ला जों मर्निं इभिनिं आफ्टारनुन बायदि फोरमायोब्ला आरो अब्ला जोङो बे प्रिप'जिसनखौ बै इननि जायगायाव मा अनखौसो जोङो बाहायगोन दा एग्जाम्पल होयोब्ला नोंथांमोना गोरलैनो हमनो हागोन दा एग्जाम्पला जाबाय दा meeting will be held in the morning दा बेवहाय मा फोरमायदों आफादखौ थामहिनबा मिटिंखौ फुङाव खुंनाय जागोन होनना बुंदों मर्निंआव खुंनाय जागोन होनना बुंदों दा जुदि जोङो बेखौ नैबायदि लिरोब्ला मा जागोन दा meeting will be held on the morning of Sunday दा बेवहाय मा फोरमायदों दा meeting will be held on the morning
of Sunday फैगौ रबिबारनि फुङाव आफादखौ खुंनाय जागोन दा बेवहाय मोनसे मा थि खालार जर'खा मोनसे खालार एबा सान होनाय दङ नैबे सानडे मोनसे सान होखानाय दङ सानडे खालि जोङो बे मिटिंखौ फुङाव खुंनाय जागोन होनना बुंदों फैगौ रबिबारनि फुङाव आफादखौ बा मिटिंखौ खुंनाय जागोन बेखायनो जोङो बेवहाय इननि जायगायाव मा फज'दों बे अनखौ जोङो बाहायनाय जादों बेवहाय नैबे सानडे थानायनि थाखाय जोङो बे अनखौ बाहायनो गोनां जादों आरो जुदि सानडे गैयामोनब्ला जोङो बेवहायनो फोजोबना दोननो हायोमोन इन द मर्निं होननानै दा बेनो जाबाय इन आरो अननि गेजेराव नुजानाय जा कम्पेयार खालामनानै मोननाय जा बिदिन्थिफोर बेफोर स' नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ स' बोथोराबो जोबोर गाज्रि अखा हानाय बोथोर दासान्दि दैज्लां बोथोराव बयबो अखा हाखायो अखा हानाय समाव साउन्डफोरखौ क्लियारलि खोनायाबो जानो हागौ नोंथांमोना बाट नोंथांमोनखौ आं आसा खालामबाय नोंथांमोना फोरोंनाय खिन्दाखौ मोजाङै बुजिनो हाबाय आरो जों उननि भिडिअ नोंथांमोनजों डिसकास खालामगोन बे थांनाय HSLC आनजादाव थामहिनबा जोङो 2000निफ्राय जोङो 2020 सिमहालागै मा फैदोंमोन प्रिप'जिशनाव जों बेनि सोमोन्दै सावरायगोन आरो बेनि सलुसनफोरखौ नोंथांमोननो होनाय जागोन स' उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन दिनै बेखिनियाव दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय